मोनाबिलिनि गोजोन हामग्लायनाय आरो नैबे आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना जोबजासिम खोनासंगोन होननानै आसा फारिबाय। मध्य प्रदेशनि गंसे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरिखौ फरायसालिनि लांगोनायाव जौ लोंनाय आरो ना बेदर जानाय भिडिअ अनलाइनाव नुनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया गढाला जागिरनि CM राय स्कुलाव जादों। सागर जिल्लानि सोलोंथाइ मावख'गिरि अरविन्द जैन बिथाङा बुङो दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो जुदि बिथांमोनहा दायनिगिरिनो अब्ला सानैनिबो बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। मुलुगनाङारि थाखोआव मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माया 57 बोसोर बैसोआव समबारनि फुङाव रुंसारि जायो एबा दिनैनि दिनाव 6:15 रिंगायाव चेन्नाईआव जोबथा हां बोयो, जेराव बिथाङा बावैसो सिगां एडभान्स मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय दावबायदोंमोन। शर्माया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो गोजाम लिभार बेरामजों जुजिगासिनो दंमोन। 23 आगस्त 1968 मायथाइयाव नलबारी जिल्लानि पानीगांवआव जोनोम मोननाय शर्माया गुवाहाटीनि आम्बिकागिरि नगरनि थागिबिमोन। बिथांनि रुंसारि जानायनि खौराङा आसामनि हारिमुआरि बिरादारि आरो बिनि बायजोआव दुखुनि गोथौ साया खोख्लैदों। चेन्नाईआव थांनायनि सिगां देंखोगिरिया गुवाहाटीनि नेमकेयार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। मणिपुरनि सिग्रोमनायाव सा 9 KCP उदखारिफोरखौ हमदों। रैखाथि हानजाफोरा मणिपुराव 48 घन्टा अपारेसन खालामनाय समाव होबथाजानाय KCPनि सा 9 सोद्रोमाफोरखौ हमदों। रां दाबिनाय आरो सिगि सग' खालामनायाव लोब्बा थानाय उदखारिफोरखौ थौबाल, इम्फाल, आसिं आरो जिरिबाम जिल्लानिफ्राय हमनो हायो। सिग्रोमनाय समाव हाथियार, गुलि बारुद आरो दाय गोनां मुवा बेसादफोर जब्द खालामनाय जादों। रबिबाराव कंग्रेस दैदेनगिरि आरो बेरेखा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ बिहारनि बेगुसराय जिल्लायाव मोनसे फुख्रियाव हाबनानै जायगानि ना हमग्राफोरजों ना हमनायाव बाहागो लादोंमोन। लोगोसे ना हमग्राफोरा मोगा-मोगि जानो गोनां जेंना आरो जेंनाफोरनि सायाव बिबुंथि होयो। बिथांजों लोगोसे बिहारनि बिसायख'थियाव बिकासशील इन्सान पार्टीनि गाहाय आरो महागठबन्धननि लेङाइ गिबि मन्थ्रिनि बिजाथि मुकेश साहानीआबो बाहागो लादोंमोन। अरुणाचल प्रदेशआव सानै आइजोखौ थगायनायनि दायआव सासे रौनिया महरै गावखौनो बुंना लानाय सासे दुथाङा हमजादों। पुलिसआ सोनाब कामेंनि 32 बोसोर बैसोनि सासे सेंग्राखौ फोथायो, जाय बिथाङा तावां आरो लुमलायाव थानाय आइजोफोरखौ जुलि लानो थाखाय नंखाय सिनायथि होनानै सासे रौनिया महरै सिनायथि होदोंमोन। मिलिटारि इन्टेलिजेन्सजों जथाय नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिदि रावबो रौनिया गैया होनना। बिथाङा नंखाय सिनायथि, थगायनाय आरो थगायनानै हाबा खालामनो नागिरनायनि थाखाय BNSनि सिङाव दुथांखौ गसर थिसननाय जाबाय। दावनगेरेनि सुप्रिया मुंनि सासे 25 बोसोर बैसोनि आइजोखौ बेंगलुरुनि गायत्री नगराव थानाय भारानि न'आव गाज्रि हालोदाव गोथै सह' मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सुप्रियाखौ थामथि थालानि मोनसे खथायाव दौलें-लालायना थानाय हालोदाव मोननाय जादों, जाय खथायाव सिंनिफ्राय फांथेना दंमोन। बे जायगायावनो जेबो सुसाइड न'टबो गैया होननानै सासे गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिआ फोरमायदों। डाका नायबिजिरनायनि थाखाय बोलि जानांनाय सुबुंनि मबाइल फनखौ जब्द खालामनाय जादों।